टाकायालाय 10 टाका जागोन आरो 20 टाकाया 20 टाका जागोन बिसोरनि मैया लाबोनाय फोरलाया फनानो फन आरोना दिनै न'निफ्राय बिमा हरलाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय ओरैबायदि अखा हाबायना बुंनांला स्कुल थांनाय टाइमबाथाय सब समाय बेबायदिनो जायो खोनादोंना लोगोफोर अखा खोरोमनायखौ माबायदि खोरोमदों अखानि थाखायनो सान्थि गैया टट' लालाबायनानै फैबाय अखानि थाखायनो सान्थि गैया लोगोफोर नानिखौ रिंकट गानहोनानै बानानै लाबोबाय बास स्टेन्डसिम ओमफ्राय दायो डाइरेक्ट टट' मोनफैखाबाय आरोना फैनानैहाय थांगोरनोसै जोङो ओरैबायदि सुख गैया मबाइलखौबो अखायाव बरननानै भिडिअ बानायनो हाया आंना मबाइला मोजां नङा ओमफ्राय स' थांगोरनोसै आरोना लोगोफोर दोननानै फैगोरसै आङो लोगोफोर नानिखौहाय अखाया एसे गोरलै गोरलै हादों ओमफ्राय नानिखौ बामदोंना आङो मबाइल हमनाया बांद्राय मोजां जानाय नङा गाज्रि दामोन लोगोफोर खुनुरुखुम बामनानै दोनहैगोरनोसै स्कुलाबो लोमहांबाय एसे अखा हाबानो लोमजोबसिगोनसो नोंसिनि स्कुला सनालि एसे अखा हाबाथाय लोमजोबसिगोन होनदा नोंसिनि स्कुला दै थाजोबसिगोनसो नामा बायसिगोन बायालै दैया बुरजा थाबा नोंसोरबो दैजों थाबायनांसिगोन ना मानो थाबायनांगौ सेन्देल गाननांगोन दैयाव थाबायग्रा बुरजा रायजागोन बुजागोन नोंसोरसो लोगोफोर स्कुलाव थांनानै फैखांबाय दायो ओंख्रिथ' गैया संलाङाखै फुङाव मर्निंआव टाइमानो हास्लाबाखै मैया मोनायाव लेट जादों आंहा मिन्थिखागोन मानि थाखाय लेट जादों स' ओमफ्राय जे मैया आं फोरला लाबोदोंमोन बेखौबो लेमनानैहाय ना लाबोदोंमोन ना मैया ना फांकास एसे संनानै एसे दोनदों आङो एवथ्रमनानै फ्रिजआवहाय देखसु मा नागिरखो बेखौनो संनोसै आरोना फोरलाजों नाजोंहाय जल्दि हानानै लानोसै बेनिफ्राय संनोसै फोरलायाबो थाइथामल'खा नै सिंसो नालाय जाया बोरायाबो जागोन जाया गेरेन्टि गैया बिदैल' जागोन नानियाबो जागोन जाया गेरेन्टि गैया जानो होन्दों आरोना बे जाफेराखै नालाय जागोन आं ओंख्रिखौ होननानै बुंदों दा नायनोसै दा देखायगोन आं सोरखौ जायोना जाया नोंसोरनोनो देखायगोन आङो बे वालनि खिबुनाया जाहैबाय नानि साफा मा मालायजों दाख्लै रायजादों आङो बुजानो गिनानै गाबगोरखायो आरोना ओमफ्राय बुनोनो मोनखायाखै बुखायाखैबो आङो रायदोंल' सोलोखौबो जल्दि हानानै लाग्रोसै संना लाग्रोसै नै आंनि मैया लाबोनाय फोरलाया एसे जबहोबावनोसै आङो सनालिया ओंखाम ओंख्रि बायनानै रेडि ओंखामा फोरलाखौ जायोना जाया दै बियो जायाबा मोनगोनसो बे जायो होननाया जालाबाया आरोना बे ओमफ्राय जायो होनदों जायोना जाया नायनोसै बिदैखौ जादो बिदैखौ नाजोंखौ स' लोगोफोर दुगैखां देलायखां दायो बास स्टेन्डआव थांनो नागिरदों मोनसे खामानि दङ खामानिया जेबो नङा आरोना बिदि जेनेबा एसेबां इम्परटेन्ट नङा स' थांना फैगोरसै नाजों दासो उन्दुना सिखांदों ओमफ्राय बासजों थांनो होननाय लोगो लोगो एकदमबारे जाखांथारबाय आरोना बास स्टेन्ड मोनफैबाय जों दायो बे CSP आव फिसा खामानि दं थांनोसै जल्दिनो फैनोसैबो आरो सिंग्रा दखान गैयालै बन्दसो दिनै बाजानो मोनलायबाय नालाय सनालिया मोजां मोनदों बाजानो दै दंजोबथारो नालाय सिमखा न'आव थांनानै माबा मेंग' जुस लोंहैनोसै जोंहा सनालिजों आंजों मा सनालि रावबो गैखाया आरोना सानैल'खा गाइखेर लानानै फैखाबाय एसेनो दहाय ओमफ्राय औ दादाया दा एसे फैगोन ना डिउटियावसो थांदों बानायहैनोसै आरोना थांनानैहाय लोगोफोर थाइजौखौहाय 7था लाबाय आङो गोमोननो ओमफ्राय नै ग्रेटारावहाय जुस बानायगोन आं बेखौ लेबनानै लाग्रोसै फिथाइफोरखौहाय आरामनो बिनिफ्राय बानायसै आरोना जुसखौहाय थाइनै ना थाइथाम गाज्रि जाबाय मैया जाबाय एसे ओमफ्राय सोर जाबाय थानो बायोना मोनबाय बारानो
बालायलाङोबो जाबाय थानो जल्दि लेमनो लांसै जि थाम्फैना जोंनाव नोंसिनिथिं थाम्फै जायोना जाया जाखोब्रा सोरनाव थाम्फै जायो खोन्थाहरसाय लोगोफोर कमेन्टआवहाय जोंनाव रेस्टआवबाबो थाम्फै आरोना ओरैबायदि थाम्फै बुंनांला थानो हाया अयथासार थाम्फै माथो जाबावनोब्रा जुइस बानायनोसै जुइस बानायखागोनखौलाय माथो जाबावनो बिदै दङ एसे बेजे जायो आरोना जोंना थाइजौआ मोनबाथाय ओमफ्राय ओरैनोलाय गोदैथार थाइजौआ हाजोबजाया आरोना बिदि बेजे जायोना नै हाजोबनो हाया बिदिबाथाय मोजां जाया हाय सनालि जि थाम्फै अरबाय नै फांखासो लायनो मोनांसिगोन फांखा होबासो थाम्फैया एसे अरनाया खम जायो टेबोल फेनखौसो लायनानै होफैनांसिगोन जानाय नंला थानो हाला रेस्टआवबाबो थाम्फै माथासो गाज्रि खालामो थाम्फैया बिराद रागा जोंनो ओंखारोनो आङो बिराद रायोबो आङो हारसिं फाग्लि बायदि थाम्फैखौ गोथाव जाखागोनथ' आरो जुइस बानायनोसै बारा जाजाया थाब बानायना लागासै र' लोगोफोर दा देखायगोन आं जुइसखौ बानायनानै लाबाय आं थाइजौआनो एसे दंबावोसो नांबावगौ आरोना एसे नांबावगौ आरो एसे गथा दंबावो ना आरो खेनसे माबाबावगोन आं बेखौ आं बांद्राय मथाबा लोंनो सुखुवा एसे पातलाबासो मोजां मोनो जाबाय आरोना नै बरियासो जुइस जाबाय जाबाय एसे एनैयालाय नै मोजां जादोंना जायाखै बुंदो एसे लोंनाय नायनानै नायनोसै आं गुसु जाबासो मोजां मोनो आं फ्रिजआव दोनगोन एसेल' लोंनाय नायनानै होनोसै गुसुखौ होजानाय नङा बानायनानै लाबाय नै जुइसआ साला लाइनसो थांना होबाय लोंनाय नायनि मोजां थाइजौआ बारासो जाखो नामाथाय मोजां जादों बाट थाइजौखौ एसे बारा बायदि मोनदों आङो लोंनानै लाग्रोसै आं एसेल' लोंगोन ओमफ्राय नानिनो होनोसै एसे ओमफ्राय दाहाय गुसु जाबासो लोंगोन आरोना आङो स' लोगोफोर दहाय आङो मोजाङै ब्लगखौ लाजोबनो मोनासै फनानो फन आरोना दिनै न'निफ्राय बिमा हरलाय ओमफ्राय मादैमोनजोंबो रायलायबाय ओमफ्रायो फंबायजोंबो माने रेस्टआनो गैया मबाइलानो आरो बिनानावा फन हरनानै एकदम माने बेना माबा प्रब्लेम जागासिनो दङ बायदिसिना सोंहरगासिनो दं आरोना ओमफ्राय मोजाङै दिनै मोजाङै ब्लग लाबोनो मोनासै आङो स' ओमफ्राय दायो ओंखाम जाखांजोबलायलायबाय मोनानि जाखांनानै थोरसि लथा सुखांनानैहाय दायो जिरायदों आरोना दसे उन्दुनोसै बांद्राय मोनाजासे थानो हाया लोगोफोर मानोना मर्निंआव थाब सिखांनांगौ आरो भिडिअबो आपल'ड होनांगौ बिराद टाइम लायो आरोना लोगोफोर मा होनबावनो आरो आंनाथ' नेटआ ओरैबायदि 4Gसो नालाय मबाइलाबो गेसावखा ओमफ्राय थाबखौनो जाखाया आरोना गैयाबा मिनिमाम 2 घन्टा लाखायो भिडिअ आपल'ड होनो बेखायनो आं मर्निंआवनो सिखांग्रोनानै 4टाफ्रावनो सिखांग्रोनानै भिडिअखौ मा होनोमोनलाय आपल'ड होनानै प्राइभेटआवहाय आपल'ड होनानै दोनखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जेथिया आङो 8:30 9टा जायो होनबा पाब्लिक खालामनानै होयो भिडिअखौ बे आंनि हालोद आरोना आंनि लाइफआव मा होनो माबायदि प्रब्लेम जादों माबायदि स्ट्रागल खालामदों बेखौ आं नोंसोरनो खोन्थाबाय दिनै बेबायदि हालोद जायो आंना ओमफ्राय एखमबा सिखांनो रोङा 4टायावहाय 4:30 5टायावहाय ओमफ्राय एखमबा आरो 6टाफ्रावसो सिखांनो रोंबा मोनायाव लेट जायोना आं भिडिअ एडिट खालामनानै उन्दुनाया कमेन्ट रिप्लाइ होनानैहाय ओमफ्राय मर्निंआव ओरैबायदि हाखु दाखु जायोना लोगोफोर भिडिअ आपल'ड होनो थाखाय मोखां सुबा गन्थं सुबा हासुबा खियानो भिडिअखौ सिगां आपल'ड होग्रोखायोना आरो आं जुदि थाम्बनेल मोनायाव बानायनो हास्लाबाबो आपल'ड होनानै लाखायो आं मानोना आं स्कुलाव थांबायाव दसे जिरायहैयोना 2 घन्टा जिरायहैनो मोनो बे समाव आं थाम्बनेल बानायनानै थाब आपल'ड होयो आरोना माने पाब्लिक खालामनांगौ जायो बे समाव थाब जायोना बेनो आंनि हालोद आरोना दुखिया आरो माथो होनबावनो ना लोगोफोर मबाइलबोथ' गोदान लानो हायाखै दासिमबो ओमफ्राय
4G खासि नालाय 5G सोदिया नालाय बे अबायथो एफा स्पिडआव जानो आरोना 2 घन्टाखौ मिनिमाम लाखायो आरो दै लोगोफोर बेनो आरोना आंनि लाइफआव मा जालांदों मा जालाङाखै आं नोंसोरनो गासिबो शेयार खालामगोन जिहेतु आंनि डेलि ब्लग आंनि लाइफआव मा जादों मा जायाखै मा प्रब्लेम फैदों मा प्रब्लेम फैयाखै आं शेयार खालामलांबाय थागोन आरोना लोगोफोर स' ओमफ्राय दिनै ब्लगा बांद्राय मोजां जायासै आंबो मिथिखाबाय आरो बांद्राय इसेबां गोलावबो जायासै बिमाजों बायदिसिना खोथा रायलायबाय आरो जोंहा बिमाया एसे रायलायनायफ्रा उन्दै बायदि जालांबायना नोंसोरथ' मिथिखागोन एकदम माने सानसेयाव एखमबा 10 बारसो जाखायो आरोना फन हरनाया रायलायनो बालायलायो आरोना आङो बबेबा समावहाय ओमफ्राय दिनैबो जाया मा जे खोथा रायलायखो भगबान जाने आरोना मिनिफ्लांलायलाङो एखमबा समाव ओमफ्राय दुखुबो मोनो गोसोआव गाबखांनायबो फैयो सिगां माबायदिमोन आंनि आइया आरो दा माबायदि जालांखो उन्दै बायदि जालांबाय नालाय बबेबा समाव बुजिस'नो हाया ओमफ्राय बोराबनो नागिरो आरोना एसे खोथायावनो ओमफ्राय दहाय बोरैबा माबा खोथा होनदोंमोनलै फैसानि खोथा आरोना बेसेबांबा फैसा होनदोंलै 10 थाखाया बेसेबां ना 20 थाखाया बेसेबां होननानै सोंबाय थादों आरोना 10 थाखायालाय 10 थाखा जागोन आरो 20 थाखाया 20 थाखा जागोन बेसेबांथो जानो 20 थाखाबा 10 थाखा गांनै जागोन आबैया मिनिबाय आरोना साइडआव थानानै मा जाम्बि रायलायो होननानैहाय बबेबा खोथाखौ माने बुंस'नो हाया आरोना आइयाहाय माने ब्रेना थाबलि माने खामानि होआ आरोना ओमफ्राय दा मा होनबावनो आरोना लोगोफोर स' दिनैनि ब्लगा बिदिनो थांबाय ओमफ्राय आङो गाबोन गोदान ब्लग लाबोनोसैलाय नाजानोसैलाय मा ब्लग लाबोनो हायो मा ब्लग लाबोनो हाया स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बिदिनो बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय एन्ड लाभ इउ टेक केयार